बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' बिथांनाव जोङो माखासे खोथा सोंनो नागिरदों। रुपै दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि 32थि बोसोरसालिया जुथुमा, बे जुथुमायाव बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' बिथाङा नुजाथिफैदों। बे समाव जोङो माखासे खोथा बिथां प्रमद बर' बिथांनिफ्राय जोङो मिथिनानै लानि बर' खौरांनि गेजेरजों। सालियाव आलासि महरै नुजाथिफैना मा फोरमायगोन? दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हारिमु आफाद जयैनो बोसोरारि जथुम्मा खुंदों। दा हारिमुखौ जोङो मालाबाबो नागारनो हाया। हारिमुवा थांनानै थायोब्लासो हारिनि सिनायथि थामोनथाया थांनानै थागोन। बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 50 बोसोराव हारिनि थाखाय गोबां कन्ट्रिबिउसन होबोबाय। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो मोनसे फ्रि मोनसे थासारि होनांगौ। बिथांमोना जाहाथे सोलोंथाइ, रांखान्थि, समाजखान्थि जौगानायनि खामानि मावनांगौ। दा बेनिखायनो बिथांमोननि जथुम्मायाव बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखाय जोङो दान्दिसे नुजाफैदों। आङो आसा फारिदों फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा माहारि जौगानायनि थाखाय गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन हाबाफारि लानो हागोन। आथिखालाव आसाम एसेम्ब्लिखौ लानानै टिकेटनि थाखाय गोबां गुलुगुलु जानायखौ जों नुनो मोनदों। पानेरि समस्टिनिफ्राय मा फोरमायनो सारा? जोंहा एमएलए मन्त्रि जानो लुबैग्रा मानसिया गोबां जाबाय। दा नंखायनो गोबाङानो लुबैदों। दा जोङो बयनोबो टिकेट होनो हायाखै, बेनिखायनो दुखु फोरमायो। नाथाय बेयो मोनसे मोजां साइन जे दिनै जे मानसिफ्रा राजखान्थि खालामनो ओंखारबोदों। दा बेबायदि बयबो ओंखारोबासो राजखान्थिया गोख्रों जागोन। नङाबा गोदो एमएलए जानो थाखाय मानसिफोरखौ हमै हमै लाना फैनाङोमोन। दा आथिखालाव जे जोङो मानसिफ्रा ओंखारबोदों बेयो मोजां बाथ्रा। आरो आङो मिजिंथियो दा बिथांमोना दिनै राजखान्थियाव हाबा मावनो थाखाय गोसो गुदुं जादों। बिथांमोना गमामायैनो मोजाङै खामानि मावनानै हारिखौ जौगाहोनो हागोन, ओनसोलखौ जौगाहोनो हागोन, आं बेखौ मिजिंथियो। हाग्रामा महिलारि बिथाङा महाजोताव लोगो नांनानै दिनै हेलिकप्टारजों गोबां केम्पेनिं खालामनायखौ जों दिनै नुनो मोन्दों। मा फोरमायगोन? दा बिथाङा सिगांनो बुंदों सुबिदा बादि मानसि, जेराव सुबिदा नुयो बिथाङा बेवहायनो थाङो। दा दिनै बेवहाय बिथाङा नुदों जे सुबिदा माबा मोनसे नुहुरदों, बेनिखायनो थांदों। नाथाय बिथांनि जि 17 बोसोरनि जि सासन खालामनाय, बेवहाय रोखा जाखाबाय जे बिथाङा जे गोदान माबा मोनसे साननो रोङा, बिथाङा जे माबा मोनसे गोदान खामानि मावनो रोङा। आरो हारिनि थाखायनो जा बा ओनसोलनि थाखायनो जा माबा मोनसे जे गोदान फसंथान गायसननांगौ, हारिनि थाखाय गोदान पलिसि लानांगौ, बेफोराव बिथाङा जेबो गैया। खालि ओरैनो पावारखौ लानानै बिथाङा 17 बोसोर आद्रि खालामबाय समखौ। फैसाखौ बिथाङा दिनै करापसन खालामनानै सेस खालामजोब्बाय। 2,300निख्रुइ बारा, 2,300 कौटिनिख्रुइ बारा रांनि दाहार खालामनानै गालांबाय गभर्नमेन्टआव। दा बेफोरखौ नायोब्ला बिथाङा दिनै राजखान्थिखौल' खालामनो गोरों, नाथाय हारिनि जि खामानि मावनाय, ओनसोल जौगानायनि जि खामानि मावनाय, बेवहाय बिथाङा 1%बो गोसो गैया। इउपिपिएल राजखान्थि हान्जा हिसाबै बेसेबांसो सिट मोनगोन? जोङो गासै 9 मासियाव जोङो कन्टेस्ट खालामदों आरो 9 मासिखौनो जों मोनगोन।